लोगोफोर नै खादा लानानै ओंखारलायबाय थास' हानो दहाय एसे हानानै लाबोखाबाय ओमफ्राय दा एसे हाहैबावनोसै आरो मा होनो अमाखौबो लाया नङा माब्रै माबा लाबाय माबा माने 6था आरो 6था गोजौ ओमफ्राय लानाय खस्थ' खालामाबाबो जाबावनो ना लोगोफोर लानो होननानै गावनो लाबाय जेला खस्थ'खौबो आंनो खालामखानांसिगोन आरो खस्थ' खालामाबा माथोना खस्थ' खालामनानै जेब्लायबो होनखायो आं खस्थ' खालामनानै मोनजानायाव दा गाब मोनजायैयावसो गाब होननानै ओमफ्राय दा आङो थारुन बारियाव थास' हानो दा आरो थारुन आसिना गायनो जा मोजां थास' रज'नानै दङ ओमफ्राय एसे आराम जाबाय आरो थांबाथाय फैनोनो बालायनाय थास' आथिंबो जि गोलाव जानानै दङ बेखौबो खागोन आङो ओमफ्राय दा थास'खौ एसे हानानै लाबोबावनोसै दहाय एसे हाखाबाय थारमाने बे एसेखौ गाबोननि थाखाय आरो गाबोनबा बबावबा थांनाय जायो ना मायो होननानै बेफोरबायदि हानानै दोनखायो आरो एडभान्सनो नङाबा गिदिर जायोना अबावबा थांब्रबनांगौ जायोबा हानो मोनाबाथाय माइरं गोजा रुनांगौ जायो ओमफ्राय सानसेयावनो सानसे बिराद लस जायो आरो बिनिखायनो आं दा लानानै हानो ओंखारदों लोगोफोर ओमफ्राय दा मोनायाव हायोब्ला दसे माबा होगोन आङो एलबि होगोन आङो लाइभ होगोन माबा मानसिफ्रा मालाय बयबो एलबि होजोबथारोना ओमफ्राय ओरैनो दसे आरो फिसाजोफ्रा मोनाबाथ' जेनेबा टिउसनावसो थांखायो नालाय आं टिउसन होयो मोनायाव माने मोनायाव आंबो मेंनानै मानानै फोरोंनो बायो बेखायनो टिउसन होयो आरो आङो न'निनो बिदाजोंनो ओमफ्राय दा मोनानि माबासोआव होनोसै आङो 7था बा 6था बेफोरबायदियाव होगोन आरो आं लोगोफोर बेफोरबायानो आंनि बारियाव ओमफ्राय भिडिअखौबो आङो गोलाव बारा होनो हाया खेबसेनो बखिलाबायबाय ओमफ्राय खेबसेनो आपल'ड होलाबायबाय बिदिसो जालागासिनो आरोखि आंनि भिडिअ होनायाबो ओमफ्राय लं भिडिअखौ मालाय माबोरै होबाय थानोना लोगोफोर जेब्लाबो बेनो मावनाय दांनाय जानाय बेफोरखौसो नायसनलायबाय थानो बुगालाय बेखायनो थांलाय फैलाय सफाखौनो नोंथांमोनहा बाया मोजोमा नायदो आरो लोगोफोरनि थारुन बागानानो बे थारुन बागान सिङावनो थास' गोसोम थास' गुफुर दंजोबो आरो ओमफ्राय बेखौनो आङो हानो होनना फैलायबाय आरो दहाय एसे हाना लांखांना थाथोंसै ओमफ्राय आरो दा हाबावनोसै थास' आथिं आरो लोगोफोरनि जा अन्थाव नै थास' आथिं नुदोंना नै बाय लोगोफोर अब्ला आं हाबाय थानोसै।